खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सांग्रां जानानै था साननैसो बोथोरा गोबां गिख्रंथाव थासारि जानो हागौ बोथोर बिगियाननि सांग्रांथि फोसावनाय बायदिब्ला बोथोरा साननैसो गोबां गाज्रि जानो हागौ नंगौ हादोरसानि मोनफ्रोमबो ओनसोलाव गोबां बारहुंखा आरो अखा हानायनि आसा दं बोथोरनि थासारिया साननि समाव खोमसि आबहावा सोमजिनो हागौ बिनिखायनो खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गोनांथि गैयाब्ला बायजोआव ओंखारनायनिफ्राय सांग्रां जानानै था बोथोर बिगियान मिरुनिफ्राय बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों फैगौ 3-4 सानफोराव बोथोरा जोबोद गिख्रंथाव थासारि जानो हागौ जायखिजाया समावनो बारहुंखा अखा हानायनि आसा दं जेरैथिंबो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां बारहुंखा जानायनि आसा दं नंगौ हादोरसानि मोनफ्रोमबो ओनसोलाव गोबां बारहुंखा आरो अखा हानायनि आसा दं बोथोरनि थासारिया साननि समाव खोमसि आबहावा सोमजिनो हागौ बिनिखायनो खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गोनांथि गैयाब्ला बायजोआव ओंखारनायनिफ्राय सांग्रां जानानै था बोथोर बिगियान मिरुनिफ्राय बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों फैगौ 3-4 सानफोराव बोथोरा जोबोद गिख्रंथाव थासारि जानो हागौ जायखिजाया समावनो बारहुंखा अखा हानायनि आसा दं जेरैथिंबो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां बारहुंखा जानायनि आसा दं नंगौ हादोरसानि मोनफ्रोमबो ओनसोलाव गोबां बारहुंखा आरो अखा हानायनि आसा दं बोथोरनि थासारिया साननि समाव खोमसि आबहावा सोमजिनो हागौ बिनिखायनो खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गोनांथि गैयाब्ला बायजोआव ओंखारनायनिफ्राय सांग्रां जानानै था बोथोर बिगियान मिरुनिफ्राय बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों फैगौ 3-4 सानफोराव बोथोरा जोबोद गिख्रंथाव थासारि जानो हागौ जायखिजाया समावनो बारहुंखा अखा हानायनि आसा दं जेरैथिंबो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां बारहुंखा जानायनि आसा दं नंगौ हादोरसानि मोनफ्रोमबो ओनसोलाव गोबां बारहुंखा आरो अखा हानायनि आसा दं बोथोरनि थासारिया साननि समाव खोमसि आबहावा सोमजिनो हागौ बिनिखायनो खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गोनांथि गैयाब्ला बायजोआव ओंखारनायनिफ्राय सांग्रां जानानै था बोथोर बिगियान मिरुनिफ्राय बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों फैगौ 3-4 सानफोराव बोथोरा जोबोद गिख्रंथाव थासारि जानो हागौ जायखिजाया समावनो बारहुंखा अखा हानायनि आसा दं जेरैथिंबो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां बारहुंखा जानायनि आसा दं सहरफोराव गोबां दैबाना जागोननि आसा दं नंगौ सांग्रांथि जानानै था बोथोर बिगियान मिरुनि सांग्रांथि फोसावनाय बायदिब्ला साननैसो बोथोरा गोबां गिख्रंथाव थासारि जानो हागौ।